सानाबा नोमफाला माथो माबायदि जाखो होमबा बेबायदिजोंलाय बोरै जाबावनांगौ जाखोसै बै मानसिखौथ' हमथारनांगौमोन जोङो औथ' आयै आरो बेनिफ्रायबो बांसिन नोमफाया माब्ला मोजां जाबावनांगौ जाखो फोथायनाय लाखि आयै मोजां जागोन आफाया आंथ' मोजां जाखानांगोन बियो जै सोराङा मोजां जाबायना बै मानसियाथ' ग'ग खालासै जायखि सोरगोआव थाखुमा जायखि फाथालाव थाखुमा बेनिफ्रायलाय खारग'नो बहाय ने दा ओमफ्राय नोंलाय मा सानो आबा एसे लामा नायबावग्रोनोसै आयै आफा मोजां जानायखौ ओमफ्राय मायालाय माथो सिरि थाराबा मा बेहा सिन्था गैया नामा सोरांखौ लानानै दा बे मिन्थिखागौसो गासिबो बाथ्राखौ जानो आयै ओमफ्रायथ' मोजांसो ना जानो दासान्दि माथो सिरि थार मानसियालाय दे मोजाङानो जायखिजाया सोरांनि खाथियावथ' फैयो खालाम आं बेखौ बेबायदि गाज्रि सायाखौ सोरांनिफ्राय गोजानावसो दोनखागोन आङो ओमफ्राय पुलिसनो आयै बाद दे पुलिसखौ ओरैनोबा नोमफाखौ नागिरनाय टाइमाव मा बुङामोन बिसोरो आंनो सिगांनि सोरांखौ नांफिनथारगौ ओहो आबासना सोर नोमफाखौ एथ'बां नायनो हायै दं दिनै दाथ' जों जेबोखौनो मिन्थियाखै आयै दा मा होनना मा बुंबावगोन जोंलाय मिन्थियैखौथ' मिन्थिनांगौमोनहाय आबा मिन्थिनांगौमोन सोरांलाय सोर सुथुर दंसोयो बेबायदि बुथारलायनो हानाय माया अ नोमफानि सबसे गिदिर दुश्मनानोथ' बेनो ना र' होमबालाय माया नोंनि अनगालाय सोरथो जानो हाबावनो बिदि खालामनो थाबैनो हमजागोन बे आबा र' मायबा मोनसे खालामनि आङो ओमफ्राय मा खालामगोन आयै आफायाबोथ' दाबो हामाखैना माबोरैथो मिन्थिगोन जों दायनिगिरिया सानबेसे लाखुमानो हानो हायाथ' आबा सानसेब्लाबो हमजाखाथारो औ मेडाम दे बुंलाय मानि मोनसे खोथा खिन्थानांगौ दंमोन मेडाम मा बिलाय आंथ' फल' खालामनाया खालामबाय थाखायोना मानसिखौ थेवबो बिराद सैथान मानसिया हले औ बेबायदिनोखा बियो बुहुद सैथानखा मानसिया जानला मोनला आखायाव फैनाय नङा बियो नाथाय मैयाबोथ' आरो मेलायाव थांदोंमोन ना आंबो थांफादोंमोन औ ओमफ्राय नाथाय मा जाखोबा दसे समावथ' थिगैनो दंमोन नाथाय एसे उनाव मानसिया बोरैबा जादों माने माखौबा गिनाय बायदि जाबाय थादों गिनाय बायदि नाथाय मानो आरोथ' न'सिमबो थांबावदोंमोन आङो माने बिराद थेवबो टेनसनै नुबाय थादों मानसिखौ अ आं रायलायनायफोरखौथ' खोनायासै नाथाय जायखिया खिन्थु माबा टेनसनाव दं बायदि मोनदों आङो दे होमबालाय बेबायदिनो खबर मोनबाथाय नों आंनो खिन्थाहरबाय था हयथ' सारा मोनफिनबाय होन्दों नामा मेडाम औ नाथाय दाबो मानसिया थिगैनो नङा दे होमबा आंनो बिदिनो माबाफोर खौरां मोनबावबा खिन्थाहर जागोन दे मेडाम आं फल' खालामबाय थाखायो मानसिखौ बेबायदिनो नों बियो मा खालामो मा खालामा आंनो खिन्थाहरबाय था जागोन दे ओमफ्राय बाहेराफोराव एसेबो रियेक्ट खालामथारा नामा बेलाय माने माबाफोर बुंबाय बाया बाहेराफ्राव मेडाम बिदिथ' बे जेबो बुंनो नागिरा माने सैथान ना मानसिया आरोथ' लोगो हमनायाबोथ' रावखौबो लोगो हमथाराखै दासान्दि अ माने प्लेनिं खालामखाजोबो ना बियो होमबालाय ना आंनो बेबायदिनो खिन्थाहरबाय था फैसानि जेबो टेनसन लानाङा नोङो जागोन मेडाम आयु माया बिराद दे नोंबो मानसिया हले नाथाय आंबो मालाय गारगोन नामा आंनि सोराङाल' मोजां जाग्रोथारथोंसै बिहामजो औ आयै ए हामजा आबाया मुलिया होबायमोन औ ओमफ्राय दिनैहाय डक्टर फैनो गोनांमोन माने नायफैनो होन्दोंना न'आवनो लेंहरबाय आङो दे होमबालाय मोजाङानो जाबाय आयै फिसालाय दिनै डक्टर फैखांबा हाबा सोराङा एकदम हामबा हामसिगौ हामगोन आयै सोराङा मोजां जाफिनखागोन नों जेबो सिन्था खालामनाङा दे होमबालाय आंबो आंनि गोसोखौ बुजायनानैसो दोनगासिनो आयै आरोथ' फोथायनायबो लाखिखादों आङो साननैसोनि उनावनो आरो जोंनि सोराङा मोजांनो जोंजों रायलायफिननोबो हासिगोन दे आरो बिदिबाथ' हामबायसैहाय बिहामजो औ आयै आया मानसियालाय माथो बेबायदिसो जानानै दंलाय सोराङालाय बोरै बिदि जाखोलै मानसियानो फाफिमोन नालाय बेखायनो बेबायदि जाबाय दे आरो माने आंनि आइखौ दुखु होनायनि साजा आरोना दासो मोनदोंना नों बिफा आइखौ ओमफ्राय आंखौ बिराद दुखु होदोंमोन ना नों आइनो खिन्थाहरनो दे आङो र' आयै फैनायाथ' आं फैबायमोनलै नाथाय बेयाव फैनानैथ' आरो माथो खाहानिया बेलेगसो मा जादों माने आरो बेहायथ' हनै बिफाया माथो जेखौ नुदों बेखौनो बुंदों आं आयै दा नोंहाबो नायनो फैयो नामा फैदोलै मा आं नायनो फैनो माथो ओमफ्राय नायफैया नामा नोंलाय गैयाबा होमबा दोनथ'नोसै आङो मेहेर फैलायबाय आरोना आंनि खाथियाव मेहेर माया नङा आङो मिथिबायना
बाद दे आंनि बिमाबो जानो हाखाया नोङो नै गथ' नोंनि बिमा बायदि जाबा बांसिननिफ्राय बांसिन फाल्थुसो जालांगोन नोङो मिथिबाय आरो दानिफ्रायनो मोजां आखल आखु सोलों गथ' उनाव फस्थायनांगोनबो दा नुवाखै हनै नोमफाया मा हालोदाव दङ गाव गावनि दायावसो जायो दा बेलाय आरोथ' बेखौबो दाबाव नोंनि आफासो बियो अननोथ' रोङा बिनि थाखाय गाज्रि रावबो दाबाहाय मिथिबायना आरोथ' मेहेर आंलाय सानदोंमोन गावनि बिफाखौ नों मोजाङै मोजां नायनो फैदो नाथाय माथो नोंलाय सिगाङाव जेरै साननाय दाबो बेबायदिनो माथो आरो नोंनि आफाया नोंखौ थेवबो बेसेबां बावनबावो नंखायसो बेफोरो अननाय मोनबा जोंखौ आंनि आइजों थागौमोन ना बियो आरो नों बिनाय मानिखौ गासिबो मानो हरो बेलाय दिनै बेसेबांबा खस्थ' दं नोमफाया हो बेसेबांबा खैफोदनिफ्राय बारग'ना दासो न'आव फैफिनदों बुजिनो रोङि गथ' बियो बिमाया जेखौ फोरोंदों बेफोरखौनो लालाबायो फोरोंथाय फोरोंनो आखल मोजांबो फोरोंबाय थारा बाथोलै नोंनि लेक्सारखौ नै गथ' माब्लाबा आंजों थाना नायलाय माबायदि सोलायहोगोन आं नोंखौ गोसो जायोब्ला आंजों थाफै नोंखौ मानसिनि गियान सोना होनि आङो दा एसे गियान सोनानै लालाय नोङो जुरि नाय बे मेहेर नोंखौ आं जेब्लायबो बुजायनोसो नाजाबाय थायो आबा आंथ' नोंखौ गाज्रि मोना नङाना नाथाय सम सम गेदेरफोरनि खोथाखौबो लानांगौ आरोथ' नोमफाया गाज्रिब्लाबो अब्लाबोथ' नोंसोरखौ नायो माथो बियो अना नङा अनोना बेखायनो नोंसोरबो हा बिफाखौ नायफिननांगोन आंनि साना जेरैबायदि ना थिग बेबायदिनो नोंबो बेखायनो एसे बुजिनो सोलोंदे आबा दे आंबोथ' मानो नोंनि गाज्रिखौ सानो ना नोंनि आइया नोंखौ मोजां गियान होनो रोङासै नाथाय अब्लाबो नोङो एसे बुजिनो नाजादो आबा दे नों नोंनि आफाखौ नायनो फैदों मोजां मोनदों आङो नाथाय बेबायदि रागा जोंनो नाङा नङाना मोजां गोसोयै नायलां नोंनि आफाखौ अननो सोलों दे थाथ' दे आइया बुंखादों खालि आइनि खोथाखौल' लानो होननानै बिसोर आंखौ ओरैबा ओरै खालाम सानदों आं खालि आइखौल' सिनायो रावखौबो सिनाया आयै बिदिबा नोंसोर दिनैनो थांनोसै औ आइ न'आबो खालि जायोना दिनैनो थांनोसै दे आरो होमबालाय आयै दे जावैसोखौ मोजाङै जोथोनै लाखिबानो जाबाय ओजों मुलि लोंनाय मायबा मायबि गासैबो डक्टरफोरजोंबो मोजां रायलायबानो जाबाय आरो माबाफोर प्रब्लेम जायोबा आंनो फन खालामबानो जाबाय आइ दे जागोन दे नोंजामादैखौ मोजाङैनो लाखिगोन आङो अब्लाबो नोंसोरासो एसे खस्थ' मोनबायना ओजोंनि सानाबो हनै थांनो बुंनायालाय आं दाख्लैनो थांनो खिन्थादोंमोन माथो नोंनावबो थांखायानो गुमैखौ लोगो मोनबासो थांखागोन होनना बुंखादोंमोन माथो दे अब्लालाय हाबि गुमैखौ दा नुलांबाय जेबो नंला आरो दा गावसोर माला थाङो दे मोजाङै थादो आइ दे जागोन आयै ओमफ्राय नोंबो फन खालाम आंनो मिथिबाय न'आव सहैनानै बेवाइफोरा ससे दोनलांनोसैनो दाथ' आरो आंबो नै दे जों थांनायखौ सिन्था खालामना दे आइ दे आबा सना दे नोंबे मोनसिम थांनो होनदों नामा नोङो दसे थांना फैनोसै नामा आयै आबैया थांनो लिंबाय थादोंमोन माथो दे थां दे सना आरोथ' नोंबेया लिंबायबालाय बेहाय आं दङ दे नोम्फाजों जेबो सिन्था खालामनाङा दे होमबा ना आयै दे आबा दे आयै लोखि फुजायाबो नै फैबायानोमोन दाथ' आंहा बेफोरखौ साननो आरो बहा सम दंबावो दे जि जायो जाथोंसै इसोराल' आंनि गाबज्रिनायखौ थाबैनो खोनासंथोंसै आयौ ओमफ्राय माबोरै नायनांगौ जाखो सोराखौ सोरानि माबाफोर नाटकथ' नङाना बियो मा बिसास बेजोंलाय आं हजों बेयाव थांनानै बियो आंखौ हमोबा प्लिजनो आबा मेहेराथ' बिदि होनना खोन्थाहरदों सोरांखौ जेबो हुस गैया माया नाथाय बिदि जागोन जानो हुसआव फैनाय लोगो लोगो आंखौ बुंना होबा मा जागोन अब्लानिया मानसिखौथ' मोनबायानो मार अब्ला माया एकदम नोंनावबाथाय गासिबो ग्रहफोरानो नांनानै दंफैजोबथारो खोमादां बेखायनोथ' मोनसेनिफ्राय मोनसे जागासिनो जेरैखौसो बेबायदि दुखु नुनानै बिराद गोजोननाय मोन्दोंमोन आं दा आंनि सुखु गोजोन गासिबो सेना लांफिनजोबसिगोन नामा बिसोरो ओमफ्राय आरो सोराङाथ' मा जामारदों मा खेबसे नायना फैमारनो आंनि मेगनजों नायनाय बायदि जायाना दा आरो आं आंनि मेगनजों नायखाब्लासो आं फोथायनो हाथारगोन सोराङानो मार होननानै एथ' देदोंमोन माथो खर'आव एथ' गोसा गोसा देनानै बोरै थांनो हाबावो बेलाय ब्रेनफोरावबो नांलायबाय थाराखै नामा बेनावलाय लहासो बेना खर'आनो दिना खाराब सोलिहांदों दे माया नोंना मा जाबावगोन आं बिदि जेराव थांनो हायाथ' जुरिया मोनथिबाथ' गैखाला दे आङो गोथाङै गोथां बुथारफिनथारखागोन माथो बेलाय आंखौ दाथ' आरो सोराङानो मोनबावबायानो आंबो खेबसे थांथारनांगोनदां आहा नै दाना आसोला
लोगोफोरालाय बहाथो बेलाय माया रानि बहाबा थाखुमानानैसो दं नामा बेलाय ना बहाबा खारनायनि प्लेनिं खालामगासिनो र' गाबज्रिनायनि आङो ओइ माया रखरा हो माथो सोरनि आवाज बायदिसो खोनाबाय आङो माया माथो मानो फैदों बेलाय हो मानो फैदों जोंनाव ओइ माया जिउ लोखि ददेरे आंनि हो दादेरनाय सना माइनाव बहा दङ नोङो माया सना माथो दाउ बिमायासो फैबायलाय ओइ ना मोनथिजोबखो बेलाय नायनाय सोर फैदों गावनि बेस्ट फ्रेन्ड फैनायावनो गावहा नुजालाबो सोराङाथ' गासिबो खोनाजोबाखै बाथ्राखौ न'आव मानो फैनोमोन बेलाय आरो एसेबां मोजां मोजां मानो रायलायदों मानो नागिरदों आंखौ र' आंबो थांना नायनायनि आया आयौ माथो मानसियाथ' मानो फैमारदो माबे जेरै माबे माथो न'आवनो दङलाय अबेयावथो थानांगौ आंलाय आयै हामफ्राय नोंलाय बाथ्राफोरखौलाय मिथिदोंना मिथियाखै जाखो नोंसालाया मालाय थांबाय हामफ्राय नों मानो फैयाखै मानो थांनो आङो नै मिथिगौ आङो नोङो माने जोंखौ गाज्रि मोनजानो गिदों आरोना नाथाय जेबो नङा दे आरो नै जाम्बिलाय दिनै जोंनि जिउआव बेसेबांबा खुसिनि सान बेखौनो आं नोंजों राननो होननानै फैदों जोंनि खुसिखौ मानि खुसि नोंहालाय नै माया नों मिन्थिमारा ना जाफ्लादोंसो मा जाफ्लानो आंलाय आंनि मिन्थिनायावथ' नों एसेबां मानि जाम्बि जाम्बिबोथ' नङाना माने हमजाबाय माया नोङो माने आंजों आरोना नोङो सोरांखौ सानबाय थादोंमोन ना ने सोरांखौ सानो माथो दाथ' एसेबां मानि गोलोमाखैना माथो गोलोमफ्रुजोबखो नोंलाय मा गोलोमलाबायनो जाखो आंलाय गोलोमाखैथ' मानो गोलोमलाबायनो आंलाय हनै माथो नोंसिना न'आव एसि होखानायलाय आयौ माया लादु राननो फैदों आङो जोंहा सोराङा न'आव फैनायनि खुसियाव आरोना सोराङा न'आव फैनायनि खुसियाव औ मा नों खुसि जायाखै नामा आरो खबरबो लानो फैयाखै नायनोबो फैयाखै सोराङा मा बुंदों जेरै आरोथ' आङो नायनो नागिरखादोंमोन माथो आयौ नंगौना औ ओमफ्राय माथो नोजोरजों नोजोर नायनानै बुंनो हायाखै माथो नोंलाय नङा माने नोंनि मेगनाव एसेबां मानि खुसि नुवाखै जे सोरां न'आव फैनायनि आंबो हेपिना जेरै सोराङा न'आव फैबायबालाय मोजाङानो जाबायना होमबा लादुआ जाहोदोनो सोरां फैनायनि खुसि गैया बेहा ओमफ्राय आबा मेहेरा आंनो खिन्थाखाबायना आं नायगौमोनथ' नायखागौमोन माथो आङो गावहा अबायबा थांनोसो प्लेनिं खालामगासिनोमोनदां सिगां समावलाय माथो एसेबां खबर लाहैफ्लादोंमोन दा सोरां फैनायखाय आरो गैया माथो नाथाय बे माबोरै जानो हाथावगौ जेरै सोराङा न'आव माबोरै फैखो मानो हाया फैनोलाय आरो मानो होनबा बेथ' गोमादोंसोमोन ना आरोथ' पुलिसफ्राबो बेलेगसो बुंदोंमोन थ'दो होमबा सोरांनि सेराव नायदो गावनि फिसायखौ थांगोन दे आङो उनाव थांगोन दे आङो न' मिस्टिया जानानै लाखादो बेयावनो गालांसै आङो नोंनि गिनायफोरानो माथो माखासे खोथाखौ फोरमायखाबायानो माया माब्लासिमबावलाय आरो नोंखौथ' साजा होनानैसो गारगोन आं जेखौ सानदोंना बेनो जाखागोनदां